ओ दिनै जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लकनि सिङाव इउपिपिएल सरकारनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्ट बिथां एम राकेश ब्रह्मनि बानजायनायाव मोनफ्रोमबो ब्लकआवनो हांसो फिसा राननायनि हाबाफारि लानाय जादों। गासै जोङो 2500टा हांसो फिसा दिनै जोंनि ब्लकआव रानदों। गतिके बे 2500 हांसो फिसाखौ राननायजों लोगोसे बे हांसो फिसाखौ फिसिनायाव माबायदि आबाद लानांगोन बा जोथोन लानांगोन बेखौ लानानै जोङो बेंटलनि भेटेरिनारि डिपार्टमेन्टनिनो डक्टर मुस्रिमा बसुमतारी नामखौ एक्जेक्टलि बावगारबाय आं, डक्टर बसुमतारी बिथाङा फैनानै दिनै जोंनि बेनिफिसियारिफोरनो ट्रेनिं होफैदों। खोब गोजोननाय मोन्दों। थांनाय बाराव जोङो बेफोरबायदि बेनिफिसियारिफोरनो दाउ, हांसो, फारौ, अमा, मोसौ राननो हानायाव जोङो ट्रेनिं होनो मोनाखैमोन, खिन्थु देग्लाय ट्रेनिं होनो खाबु मोनबाय।